दावबायारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां मानास हायुङारि हाग्रामाखौ दिनै बेखेवनो नागिरदों। बे समाव आङो बुल रेन्जार बिथांनाव जोङो माखासे खोथाखौ जों बिथांनिफ्राय मिथिना लागोन। जिहेतु दिनै हायुङारि मानास हाग्रामाखौ दिनै अपेनिं खालामनो नागिरदों, बे समाव बिथाङा मा फोरमायो जों बर' खौरांनि गेजेरजों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि। जिहेतु दिनै मानास हाग्रामाखौ दिनै बेखेवगोन, मा फोरमायगोन? मोजाङानो फोरमायगोन, मानोना फैनांगौ मानसिफोरा दिनैनिफ्राय बेखेवना होनाय जासिगोन नालाय। दिनै बेवहाय सोर सोर आलासि फैगोन होननानै फोरमायगोन? आलासि महरै जोंहा EM सारा फैगोन, BDCनि रन्जित बसुमतारी सारा, बे फैनानै बेखेवगोन। ओमफ्राय जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि डाइरेक्टर सार, ओमफ्राय BDCनि साफा सानै DFO सारफोरा फैनो हागौ। बेनिफ्राय लकेल NGOफोर दं, बेनिफ्राय साफारिनि मानसिफोर दं, जिब साफारि, ओमफ्राय लज इउनियन, बेफोरो थासिगोन इयाव। जिहेतु थांनाय बोसोराव कर'ना भाइरासनि थाखाय गोबां दावबायारिफ्रा नांगौ बायदि फैनो हायाखै, देग्लाय बोसोराव मा फोरमायहरगोन? कर'ना भाइरासआव एक्सुवेलि बे बुंनाया एसे गोरोन्थि जायो। मानोना कर'नानि समाव जोंहा टुरिस्टआ खमायाखैमोन एक्सुवेलि, थारमाने लकेल टुरिस्टआ एसे बारायदोंमोन, मानोना बाहेरायाव थांनो हायाखैमोन मानसिफोरा। बेनिखायनो एक्सुवेलि कर'नायाव जोंहा एफेक्टआ बारा जायाखै, मोजाङानो जादों इयाव। जिहेतु दावबायारिफ्रा जुदि फैयोब्ला सासे मानसियाव बेसेबांसो जयनिं लायो होनना फोरमायगोन? थांनाय बे आगोलनि बायदियानो दं, आगोल जेरै दंमोन 100 पार पार्सन बिदिनो दं। रिभाइस मोनसे खेबसे खालामदोंमोन, ओमफ्राय माबा मोनसे हिरि जानानै बे जाफुङाखै। दा गोदानै बानायबावाखै, बे जि आगोल जि रेभिनिउ लादोंमोन बेखौनो लाफिननाय जादों। रेन्जार बिथाङा फोरमायबाय बर' खौरांनि गेजेरजों बेवहाय फोरमायदों दावबायारिफोरा जुदि फैयोब्ला थांनाय बोसोराव जिबायदि रांखौनो लादोंमोन बेखौनो लादों होननानै बिथांमोना फोरमायदों।